बिसोरखौ हमनांगौ बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिसोरखौ गोख्रों साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे जायफ्रा एंक्रजार्स जाय एंक्रजार्सफोरखौ हमनायनि थाखायनो एफा गिदिर गिलुबालु घटना जालांबाय। हेल' गाइस आरो गोदान मोनसे आपडेट नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थालायबाय। स' दिनै दाख्लैथ' जानानै थांबाय नङा होमबा रानिघाटायाव जिबायदि दावराव जाबाय फरेस्ट गेम सावनाय गाय बुख्रुबनाय बेफोरखौ लानानैनो चिरांनि डिसिआव मेम'रियेल हैदों जोंहा दावराव देख्रेब नार्जारि सारा। स' नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टआवसो नाय अब्ला निसय बुजिगोन जे दावराव देख्रेब नार्जारि सारा मा फोरमायखो एबा मा बुंखो। ओमफ्राय चिरांनि डिसिआव मेम'रियेल हैदो ओमफ्राय हाग्रामा सारनोबो हैदो होननानै जों मिथिदो एबा नोंथांमोना भिडिअखौ नायबा निसय बुजिगोन आरो मिथिगोन। स' भिडिअखौ नायलांसै बिदिब्ला आरो सोरबाफोर गोदान बायदिब्ला साबस्क्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जाबाय आरो कमेन्ट हरनो दाबाव जय बर' हारिनि धंस खालामनाय बिनि सायाव जोङो मेम'रेन्डाम फैदों। दा अदेबानि बिनि सिगां जोङो क'क्राझार जिल्ला खुंगिरिनि खाथियावबो जों मेम'रेन्डाम हैखांबाय आरो जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथांनोबो जों मेम'रेन्डामखौ होनाय जाबाय। दा जोंनि मेम'रेन्डामा बेनो जे रुनिखाथायाव जि फरेस्ट अफिसखौ बुख्रुबबाय आक्रमण खालामबाय बिनिफ्राय अस्त्र शस्त्र लुट खालामलांबाय ओमफ्राय बिनि अफिसनि प्रपार्टि डेमेज खालामबाय मटर सटर बुख्रुबबाय आरो जायनाखि पुलिस बिफान पुलिसफोर आरो फरेस्टनि फर्सफोर बिसोरनि सायाव आक्रमण खालामनाय बेफोर गिलुबालु मोनसे जाथाय दुखुनांथाव जाथाय आरो बेयो एक्सट्रिमिस्टफोरनि माने कार्यकलापनिफ्राय खुनु दिन खम नङा। दा बे एक्सट्रिमिस्ट कार्यकलाप बियो बेखायनो जों बेखौ निन्दा खालामनानै सोंखारिनानै जों माने थोजासे जानाय मोना। जोङो जाय दसिफोर बिसोरखौ हमनांगौ बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिसोरखौ गोख्रों साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे जायफ्रा जाय एंक्रजार्सफोरखौ हमनायनि थाखायनो एफा गिदिर गिलुबालु घटना जालांबाय बे एंक्रजार्सफोरखौ गासिखौबो हाग्रानिफ्राय हुरन हरनांगौ एंक्रजार्सफोरखौ दोननो नाङा हाग्रायाव आरो बिसोरनि थाखायनो दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव दावराव दावसि गन्दगला सोमजिदों असान्थि मोनसे परिबेस फैदों गावजों गावनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि मोनसे परिबेस दिनै फैदों। बेखायनो बे माने अबैध भाबै हाग्रायाव हाबनानै थानाय बिसोरखौ माने इभिकसन खालामनांगौ होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो लोगोसे जों नुदों जे दिनै बे हाग्रा ओनसोलाव संकसनिफ्राय ओरै मानास रेन्जसिम दिनै गोबां दिनै बाहेरानिफ्राय हाबनानै थाफैनाय सावथालफोर दङ जों बेखौ मिथिगौ। दा दिनै बिसोरो इलिगेल भाबै बे जायगायाव माने हाग्रानि जायनाखि आयेन कानुन बे आयेन कानुनखौ सिफायनानै बेयाव हाबनानै दङ आरो बिसोरो जेराव थादों बे जायगायाव दिनै गोबां मावबादि नक्सालबादि मानसिफ्रा दिनै जायगा लानानै दङ आरो बे मावबादि नक्सालबादि मानसिफ्रानो बे जायगानि थानाय मानसिफोरखौ थुलुंगा होयो आरो बिसोर थुलुंगा होनायनि थाखायनो दिनै बिसोरो साहस मोनो आरो जायगानि मानसिफोरखौ माने सिगिनाय जायगानि मानसिखौ गिख्रंथाव मोनसे रुप देखायनाय बेखौ जों दिनै नुनो मोन्दों जे दिनै बर' मानसिफोरा नाहा थांग्रा मैहा थांग्रा हाग्रा बंग्रा बन खननानै लायनो थाङो। दा बिसोरबो दिनै बिसोरनि गामिथिं थांनो मोनला बिसोरखौ जायगा जायगा होबथानाय जों बेखौ खोनादों मिथिदों जायगा मानसिफ्रा जोंनो कमप्लेन होदों। दा बेफोर माने थांहोयि खार'ना बेनो जे बे जायगायाव गाज्रि मानसिफोर दङ बे गाज्रि मानसिफोरा एक्सप'ज जागोन जोंनि बाहेरा मानसिफोर थांब्ला बेखायनो बाहेरानि मानसिखौ थांहोआ बे जिनिसखौ जों दिनै रोखा मिथिनो मोन्दों। दा नक्सालबादि मावबादि मानसिफोर थायो बे बाथ्रा आं बुंनाय बाथ्रा नङा बेखौ अलरेडि पुलिस बिफानानो पुलिसफ्रानो अलरेडि बेखौ बुंनाय जाबाय थांनाय मास मोनथामसोनि सिगां बे क'क्राझार सालाकाटि रेलवे ट्रेकआव जायनाखि बमा होदों बेखौ मावबादिया होदों होननानै पुलिसफ्रा माने बेखौ बुंदों आरो सासे मावबादि गावथारजादों आरो बाखि मावबादिया खारना गदों। दा गथे मावबादिफ्रा बाव दं बिसोरलाय बे हाग्रायावनो गैयाबा दा गथे बिसोरो बे जायगायावनो दङ। दा बिसोरखौ हमनांगौ एरेस्ट खालामनांगौ आरो साजा होनांगौ आरो लोगोसे जों दिनै नुगासिनो दं दिनै बे जायगायाव जायनाखि झारखन्डनिफ्राय फैनाय बाहेरनिफ्राय फैनाय मानसि दं होनना बुंदों। दा जों ओरैनो मिथियो जे गोबां मानसिफ्रा बे जायगायाव जायफ्रा दङ बिसोरो बे जायगानि भाषाजों खुनु सोमोन्दो गैया हारसा भाषा रोङा असमिया भाषा रोङा बिसोर हिन्दी रायलायो। दा बेफोरावनो हमहायो बिसोर बे जायगानि मानसि नङा बेनिखायनो बिसोरबादि मानसिखौ थाबैनो सिनाक्ट खालामनांगौ आरो दिहुननानै बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो जेसेबां इलिगेल भाबै हाग्रायाव हाबनानै दं बिसोरखौ होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामो। आरो जायनाखि फरेस्ट राइट्स एक्ट जायनाखि 2006 बे आयेन बादिबा 13 डिसेम्बर 2005नि समनि मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ
बे जायफ्रा हेबिचुयेल फरेस्ट डुवेलार्सफोर जेनेबा सावथालफोर नेपालिफोर गुबुन जाथिफोर बिसोरखौ बुंनाय जादों 13 डिसेम्बर 2005नि सिगां मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ मोनसे जेनेरेसनाव 25 बोसोर 75 बोसोर थानाय जानांगौ 75 बोसोरनि बाथ्रा बुङोब्ला माने 1931 सन जानांगौ बे 1931 सनाव बिसोर बे जायगायाव दंना गैयामोन बेखौ दिनै नायनांगौ दा गथे 1931 सनाव बिसोर बे जायगायाव गैयाब्ला बिसोर बे जायगायाव थानायनि बिसोर अधिकार गैया बिसोर फरेस्ट राइट्स एक्टजों बिसोर माने गनायजानाय मानसि नङा बेखौ बिसोर होखारनांगौ जे बेखौ एस पार माने फरेस्ट राइट्स एक्ट जों बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे जाने कनजारभेसन एक्ट 1980 बे कनजारभेसन एक्ट 1980 बादियै बे हाग्रायाव खुनु धरनै जाहाथे हा हु होआ रावनिबो हा हु होनायनि खुनु अधिकार गैया बिफां लाइफां दाननायनि अधिकार गैया दा बिसोर बिटिसिनिफ्रायबो जाहाथे खुनु रावनिबो हा हु होआ फरेस्ट माने कनजारभेसन एक्ट 1980 रुल्स बादियै जाहाथे रावनोबो हा होआ रावनोबो बिफां लाइफां दानो स्कप होआ जे बेखौ बिटिसिखौ खावलायो आरो बे बिटिसिया फरेस्टखौ नायनांगौ फरेस्ट बिफाना बिटिसिनि आन्दार माने कन्ट्रलाव दङ बे ट्रेन्सफार साबजेक्ट फरेस्टआ बिटिसिनि दा गथिखे गासिबो नायनांगौ दायथ'आ बिटिसिनि